हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनैहाय जोंहानि बिजावजालिनि नानि उन्दैनि बार्थडे 2 इयार्स जासिगोन दिनै इनिफ्राय दिनै जानुवारिनि 10 तारिख बिमायाबो 10 तारिखआव हाबा जाफैदोंमोन आरो फिसाजोआबो 10 तारिखआवनो उजिबाय मोजाङानो मिलायलायनाय इनिफ्राय जोङो दा फुजा होनोसै साजायनायाबो जाहां जाथ'वाखै नै जोंहा सनानि बार्थडे बिबै फिसौ खुलुमनोसै मालाय बार्थडेनि दे मोजाङै बोर बिदै सना दै दे होमबाबा मोजाङै होन Gini nama Zabai ready. Hai Dini जोंहानि नानि उन्दैनि बार्थडे दङ दिनै ओमफ्राय 2 बोसोर जासिगोन दिनै ना जानुवारिनि 10 तारिख बेनिफ्राय नै साजायनायफोरा बेनिफ्राय बिबौ फिसौ खुलुमबाय दं बिबै फिसौ Hai hinot Neo sana hai hinot deh hai Terus unaw kek haneseuy deh itu kunci lah nih hai Saya Pak. Sampai Mama kini pun ke mana ada? Nani. Nơi đi hay đi khung dựa ai đi khung dựa ăn lại sao vậy
मानसिफोरबो साबो आरोबो जेबो दावबो बारदैनि आसिथा बेरदों नामा ओइ बिसोरबो मिस्ट्रिफोरबो दङ खामानि मावबाय दङ ओइ ट्रेक्टर माबाग्रा दोनग्रा माने सिगाङाव अफिसाव होनाय Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. 시원하게 너무 끝난 거예요. Gelibay. Happy birthday to you, Devina. Kemari hayu senanglah. Devina. Zana. Hogan rom. Sinta kalamna. Ro. Gak hendak sukung bede. Salah. Saya jangan mati. Asan yang gibel. Ada. Kasihan, saya kasih. Lang mo. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Sana. Sana nama tu. Hah? Jago. Satu, itu kan sih masih ni ke? Nah, saya kasih kan? Zabai नै मिस्टी काटा निंकी फिथा केक गाजि सब रेडि जाबाय जानोल' नांगौ भाबिबाय दं सानलायदों Buat kita dah. खाराखै बैयो खोमा खायांबाय Misalnya aku tak belakang bayi biar nanti. Masa kapan sih? Ini tu nak? लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब बानायनानै होदो बेनिफ्राय भिडिअखौ लोगोफोर नायालासिनो थानाङा नायजोबथार दे ससे ससेल' दाननानै नायनाङा दे सनाफोर बेनिफ्राय नोंथांमोना बयबो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव जायफोरा गोदान बियो साबस्क्राइब बानायाखैबा बानायना लाबानो जाबाय लोगोफोर बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन खुलुमबाय बयखौबो